हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअआव बरायनाय थाबाय। जोंहा दिनै खोथिया फुदों, ओमफ्राय मिस्टारा ओंखाम संगासिनो नै आंबो संदों, बाबानि संदों आं, बेहा लाब्रा अमा बेदर इरि संदों आरोना। हाजिराथ' गैया, न'नि गोजा, आइ उन्दै ओमफ्राय इसरासनि आब' ओमफ्राय जोंहानि आइ साथामजोंनो फुदों बिसोरो। ओमफ्राय बाबुमोनाबोथ' स्कुल बन्द' मोनखाबाय। ओमफ्राय नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ। दांनाङा। दांनाङा ओं। दै। जौ गय फाथै बेखौ दांनांला दांना। मेथाइ जाखांना उन्दुगोन ना? उन्दुगोन ना उन्दुआ मेथाइ जाखांना? उन्दुआ। उन्दुआ? ओंखाम जानांगोन, ओंखाम जानांगोन होनबालाय। जोंना न'आनो नै गुलाय गुजाय जाना दङ। ओमफ्राय दाथ' बानायबाय, दिनै फैनाय नङा, मिस्ट्रिफोरा फैया होनलांखादों, रेस्ट लायोनो दिनैबो आरो गाबोनबो फैना फैया मिथिला। नै ओंखाम संग्रा आरो नैखौ बानायग्रोहांदों। ओमफ्राय नै ओंखाम संग्रानिया जासाबबायानो आरोना। बै खोरखिया गैयामोन, बियो मोनसेया बेखौ देफ्लंफिननांदों आरोना। सिगाङाव मिथिया मारै मारै लुफ्लांदोंमोन ना मिस्ट्रिफोर ना मालिकआनो मिथिला। ओमफ्राय आरो नैबे दराबो गैयामोन, बे दरखौबो देफ्लंदों। ओमफ्राय बेयो हरै ओंखाम संबाय थानाय रुमावहाय बेयाव जाग्रा खालामनोसै होनदों ना होनदों आरोना। ओमफ्राय आंहा आरो बेयावसो थानो लुगैदोंमोन, ओमफ्राय दा उफाय गैया। ओमफ्राय आरो बैबो जिनिस दोननायाबो बेखौबो एथ' फिसासा मा साननानै मारै इदि खालामामोन मिथिला। ओमफ्राय दा है बेखौ सिफायबाय थाला, थाथोंसै दे होनना दोनदों आरो बेखौ। ओमफ्राय दा मारै मारै खालामफिनगोनथाय मिथिया, जिनिस दोनग्रा माबा माबिखौ। जिखुनु दा बेखिनि जाबाय आरो। बेयाव प्लास माबा होआखै, टाइल्स होनो नागिरदों। ओंखाम संग्रायाव टाइल्स होबा मोजां जायो नालाय। ओरैनाबो बै खोरखिया गैयामोन, बे खोरखिखौबो देफ्लंफिनलायबाय। ओरैबायदि झामेला आरोना न'आनो गोजौआव जाजोब्बाय। अखा हालायदों मैयाबो, मैयानिफ्राय हाहांलाय हालायबाय अखाया। ओमफ्राय मैयाथ' जा खोथिया फुदोंमोन हाजोबाखै, ओमफ्राय दिनैबो फुफैबावनांगोन। ओमफ्राय दिनै हाजोबथार नाजानि होनदों, ओमफ्राय गाबोननिफ्राय गायनो हानाय होननानै हादोंना आरामनो। दाख्लैथ' अखा गैयिनि थाखायनो फुवासै दाख्लैफोर। बाबुमोनाबो स्कुल बन्द' मोनबाय मैयानिफ्राय बन्द'। ओमफ्राय जों दा मिस्टारजों आंजोंल' सिखारदों, रावबो सिखारथ'वाखै। मिस्टारा मोखां सुगासिनो, आं सुखांबाय। ओमफ्राय दै फुदुंदों आङो, साहा फुदुंनोसै। गथ'फोरा सोरांलायबाय जालायबाय नै ज' ज'। ओमफ्राय खोथिया फुहैग्राफोरा थांलायबाय, दिनैबो थांखांजोब्बाय। ओमफ्राय आंहाथ' खनसे थांगौ नंदोंमोन, खिन्थु जायासै। माइ गायनायाव थांथारगोन आङो। ओमफ्राय आं भिडिअखौ दा बेखिनियावनो दोननोसै। जायफोरा नायबाय बिसोरनिसिम thank you स' माच। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय, बाय बाय।